खुलुमबाय बड'लेण्ड सानखौरां नायगिरि अनसायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। चिरांनि सान्तिपुराव एसटि हारिनि थाखाय आयेनारि मोन्थाइ सांग्रांथि आरो सुबुं मोन्थाइनि हाबाफारि। अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि बानजायनायाव चिरां जिल्ला सान्तिपुर गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव ट्राइबेल हारिनि आयेनारि मोन्थाइ आरो सुबुं मोन्थाइनि सायाव सान्तिपुर ओनसोलनि गावबुरा आरो रायजो राजाखौ लाना मोनसे सांग्रांथियारि मेल लानाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय बुंथिगिरि हिसाबै बाहागो लायो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि बोसोनगिरि राजु देउरि आरो बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल आरो बुंथिगिरि हेमचन्द्र ब्रह्मजों लोगोसे चिरां जिल्ला राभा फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो सान्तिपुर ओनसोलनि मेलेमजिबि आरो गोबां आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। साजा थांगोन दा बे सारजों दिनैनि दिनावहाय नुनो मोनदों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियना मोनसे बेयाव एवारनेस प्रग्राम हाबाफारि लादों। बेयाव बेनि गेजेरजों नोंथाङा पाब्लिकफोरनो मा मेसेज होनो सानो? हाइकर्टआवबो अर्डार होबाय। दिनै नैबे जोंनि सान्तिफुरनि बे गेवलां फोथाराव दा दाननो थिननायावबो बे जोंनि ट्राइबेलफोरनि मोनसे एवारनेस प्रग्राम, हाइकर्टनि सिटि मोनाखै। जिहेथु जोंनि एट्रसिटिस एक्टनि एगेन्स्टआव दा मोनसे बेयाव हाबाफारि लानाय जादों जोंनि मानगोनां अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि दैदेननायाव। दा बेयावहाय गोबां आफादफोर दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो गोबां जोंनि बे ओनसोलनि मेलेमजिबि गावबुरा बिथांमोना बाहागो लाबोदों। दा बेयावहाय बे जोंनि माखासे ट्राइबेलफोरनि जि मोन्थाइ, ट्राइबेलफोरनि जि जोंहा जि अधिकार, बे अधिकारखौ दिनै जोंनि साफ्रोमबो जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा, जोंनि बर', राभा, मिसिं, कार्बि, बेसेबां जोंनि आसामाव ट्राइबेलफोर दं, दा बे राइट्सखौ मिथिहोनो थाखाय मानगोनां जोंनि गुवाहाटि हाइकर्टनि एडभकेट राजु देउरि बिथाङा दिनै बेयाव बाहागो हिसाबै, चिफ गेस्ट हिसाबै नुजाफैदों। आरो बेयावहाय जोंनि जे मोनसे ट्राइबेल्सफोरनि जे मोनसे राइट्स, जे मोनसे एट्रसिटिसनि एगेन्स्टआव ट्राइबेलफोरखौ डिप्राइभ खालायनानै ट्राइबेलफोरखौ एक्सप्लइटेसन, नाख्रेबनाय, नासयनाय, गादबनाय, बिनिफ्राय उदां जानो थाखाय जोंनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे एवारनेस प्रग्राम लाफैनाय जादों आरो बे हाबाफारिया जोबोद मेहेर गोनां जादों। भारत सरकारनि सुप्रिम कोर्टनि अर्डार होथारनांगोन, सुप्रिम कोर्टनि अर्डार बेबायदि। नाथाय जों माखासे समाव नुनो मोनदों जे जोंनि ट्राइबेल मानसिफोरा माखासे माने आयेननि बागै मिथिनो मोना। दा बे हिसाबै बोरैहाय मिथिनो हागोन, बोरै सोलोंनो हागोन? दा जोंनि बे आसामनि जिथु ट्राइबेलफोरनि समयसा, बे ट्राइबेलफोरनि समयसाया ओरैबायदि मोनसे नेग्लिजेन्सआव दङ, जिहेथु जोंनि भारत सरकारा मोनसे स्पेसियेल ट्राइबेलफोरनो मोनसे माने राइट्स मोनसे होदों, जिथु एट्रसिटिस एक्ट 1989नि गेजेरजोंहाय। दा बेयावहाय जोंनि Government of India, Government of Assam बिथांमोना बे ट्राइबेलफोरनो मोनसे एवेरनेस प्रग्राम लानांगौमोन, जिहेथु मोनसे गभर्नमेन्ट स्पन्सार प्रग्राम। जोंनि माखासे डेपुटि कमिसनार, जोंनि सुपारिन्टेन्डेन्ट अफ पुलिस, जोंनि माने गिदिर गिदिर अफिसार्सफोरनि थ्रुयै बे गभर्नमेन्टनि मोनसे एवेरनेस जानांगौमोन। नाथाय दिनै बिथांमोना बेफोरखौ जेबो इन्टारेस्ट लायाखै, गोबां बोसोर जाबाय। दा गथिखे बे जिनिसखौ जोंनि मानगोनां गुवाहाटि हाइकर्टनि राजु देउरि, जाय ससियेल एक्टिभिस्ट, ट्राइबेलफोरनि थाखाय जि मावबाय थादों, बिथांमोना जोंनि अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन, बनसु गोबांबार जों कलाबरेसन खालायनानै बे हाबाफारिखौ मावबाय थादों। जिथु थांनायाव फार्स्ट टाइम जों दा एडिसनेल डेपुटि कमिसनार अफ क'क्राझार बिथांमोनखौ लानानै जों कमार्स कलेजाव बे प्रग्रामखौ फार्स्ट टाइम जों बानायदों। बे मोनसे जोंनि ट्राइबेलफोरनि राइट्सनि थाखाय जों माबायदि अधिकार मोननांगौ, जिहेथु जोंहा दिनै जोंनि आसामनि जे अफिसार्सफोर, जाय बिथांमोना आयेनखौ आखायाव लायो, जेरै जोंनि पुलिसफोर, एडमिनिस्ट्रेसन, बिथांमोना जे माबा मोनसे ट्राइबेलफोरनि जि मोनसे खहा जायोब्ला, जे सापस जोंनि बर' लाइमोनफ्रा गोबाङानो गुबुन हारिजों रेप खालायजानाय, गुबुन हारिजों बुथार जायो रेप खालामनानै, दा बेयावहाय जिहेथु मोनसे आयेननि बेबस्था मोननांगौ, ट्राइबेलफोरनि जि माने राइट्स, ट्राइबेल एट्रसिटिसनि जि राइट्स, बे राइट्सनि जि इमप्लिमेन्टेसन आयेन, बे आयेनखौ बिथांमोना दिनै इमप्लिमेन्ट खालामा। जों गोबांबार जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना सोरबा रेप केस जायोबा, सोरबा बुथार जायोब्ला, सोरबा फेक एनकाउन्टार, नंखाय साजायनानै गावथार जायोब्ला, बेयाव जों केस होयोबा ट्राइबेल एट्रसिटिस एक्टखौ बिथांमोना एक्सेप्ट खालामा। आरो जों दिनै क्लियारलि मिथिनो मोन्दों दि आसामनि किसुमान अफिसियेल्सफ्रा जिथु ट्राइबेल एट्रसिटिस एक्टनि सायाव बिथांमोनहा गियान गैया। गथिखे जोंहा दिनै जे ट्राइबेलफोरा माबा मोनसे सोरबा जाथिजों दिनै बुथार जायोबा, मुगै जायोबा, गाज्रि नोजोरजों माने फाव माने फान्दाय जायोब्ला। जोंखौ नासयजायोब्ला बिनि सायाव जोंहा ट्राइबेल्सफ्रा अधिकार दं। बे अधिकारखौ दिनै जोङो आयेननि बेबस्थायै, आयेननि भाबै जों लानो हायो। दिनै जोंहा जोंनि बे ओनसोलाव दि जोंनि थागिबि बर' ट्राइबेल्सफ्रा जोंनि हायावनो दिनै सरकारजों जोङो होखारजादों। जिहेथु जोंहा फरेस्ट डुवेलार्स एक्ट, नङा होमबा, बिनि भाबै जोंहा मोनथाय दंमोन। दा बे जिनिसखौ जोंनि मानसिफ्रा मिथियैनि थाखाय जों आयेननि न्याय मोनाखै। दा जों गोबां जेनेबा जोंनि बर' लाइमोनफ्रा हा गोबां फेक एनकाउन्टार ना, एनडिएफबिनि नामाव, बिएलटिनि नामाव ना, गोबां माने नामावहाय दिनै गावथार जाबाय। सोरबा बायदिया नै भुमका बादियाव 12 जन 13 जन बर' हिन्जावफ्रा गोदो आसाम पुलिसजों रेप खालामजाबाय। दा बैफोरबायदि अयनाय जाय जिनिसआ ट्राइबेलनि गेजेराव दिनैबोसिमबो जाबाय थादों। जेरै मालाबा जोंनि बर' गथ'फोर, उन्दै गथ'फ्रा लांनानै रेप खालायजायो, नङा होमबा, मालाबा बुथार जायो। दा बैफोरबायदि परिबेसा जि जोंनि गेजेराव दासिमबो जाबाय थादों, बिनि सायाव जों नियाय दासिमबो मोजां मोननो हायाखै। दा गतिके बैफोरबायदि ट्राइबेलफोरखौ जोंनि बर', नङा होमबा, सोरबा मिसिं, राभा दिनै बेखौ नासयबाय थानाय, जों माला अधिकार मोनगोन? जेब्लानाखि जों साफ्रामबो कनसियास जाया, साफ्रामबो जों सांग्रां जाया आयेननि भाबै। आरो जाय एट्रसिटिस एक्टनि गेजेरजों सोरबा अफिसार, सोरबा मिनिस्टार्स, सोरबा माने गिदिर मानसियानो जाथों, खिन्थु बे आयेननि भाबै बिथांमोनाबो दायनिगिरि बा आयेननि बेबस्था बादियै दिनै साजा मोननांगौ। गतिके बेफोर जिनिसखौ जों पाब्लिकनो दाब दाब जायगायाव एवेरनेस होनांगौ, बे गोनांथि। गतिके जोङो दिनै अधिकार ट्राइबेल हिसाबै भारत देशआव डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जों थांनानै थानोब्ला, जोंनि मोनथायखौ जोङो दिनै गोख्रों भाबै मोननोब्ला, गतिके बेफोरबायदि गासिबो आयेनखौ, जोंनि ट्राइबेल एट्रसिटिस एक्टखौ जों मिथिनाया गोबां जोंनि थाखाय गोनांथि दङ।